मोगा-मोगि जागोन? बेरेखा दोलोआथ' जोंनि बावखुंग्रियाव गैखाया आरो नोंसोरो नुगोन कयेक दिननि उनाव जोंनिफ्राय बेरेखा दोलोआ आरो BPF-आव हाबजोबसिगोन जों खालामना हाबजोबसिगोन बेनिफ्राय आरोबाव BPF-आव हाबनायनि सम्भाबना दं मेरला दं जों प्रग्राम खालामगोन कयेक दिननि उनाव प्रग्राम खालामगोन आरो गासिखौबो हाबहोजोबगोन जों हा साफा सानै थागोन राजनितिक हिसाबै खिन्थु गैला आरो जोंनाव 13-14 दंमोन नालाय बेखौ जोङो गाख्लाय 6-7 हाजाराव दोनफैगोन गिबियावनो आङो जोंनि BTC-नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ धन्यबाद होगोन बिथाङा जोंखौ मोनबा गेरेन्टिनि थाखाय थांनाय BTC बिसायख'थियाव बुंनो होदोंमोन आरो बेखौ दिनै बिथाङा सेंसन खालामनानै जोंनो बावखुंग्रि समस्तियाव राननो होबाय आरो मोजाङै जाना थांथारबाय जथेस्थ' मानसिया मोननो हाबाय आरो बे मोननानै बुंदों जोङो BPF-खौ आरो नागारला BPF-खौ जोङो जेब्लाबो जोंनि जायगायाव फोथांबाय थागोन आरो BPF-आनो फैबाय थानाय समावबो बावहाय देरहाबाय थागोन 1250 जना 10,000 करि होदों 100 जना 2 लाख करि होदों हा होबाय हाखौ होबाय जों बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप 600-650 होबाय ओमफ्राय बिकलांगनो होबाय सिनियर सिटिजेननो होबाय मथा मथि जोङो दिनै 5,000-6,000 जों होनो हाबाय आरो फैगौ बोसोरावबो जों होगोन आरो खुनु व्यक्तिनो खुनु इयुथनो जों होआबालानो थाया गासिनोबो होजोबगोन जों बावखुंग्रि हिसाबै जोंहा दाबो सेन्ट्रेल लेभेलाव रायलायाखै जोङो बावखुंग्रि समस्तिखौ देरहागोन आरो बेवहाय खुनु सन्देह गैया बावखुंग्रि समस्तियाव जों देरहानो थाखाय जेब्लाबो साखाफारा आरो आं जेसेबांसि भट मोन्दोंमोन बेनि बांसिन मोननो थाखाय बावखुंग्रि BTC कनस्टिटिउन्सियाव जोंहा बारायगोन आरो बिभिन्न जोंनि बावखुंग्रि एरियायाव गेलेनाय समस्तिफ्राव जोङो जेब्लाबो देरहागोन केन्डिडेटनि सायाव दाबो सावरायनाय जायाखै जोंखौ जेब्ला बिथोन हरो जोङो खामानि मावगोन अलरेडि जोंखौ BPF हिसाबै केम्पेइन खालामनो थाखाय जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो गारि हरखाबाय आरो जोङो बेरायबाय थासिगोन